लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे जोङो गुफुरनिफ्राय थांगासिनो बालिजाननिफ्राय जोङो दा थांगोन हाजो खनानि मोनसे रामघाट होननाय दुगैग्रा गाथोनाव। बे अरुणाचल गोलैयो, अरुणाचल प्रदेश। स' जों बाव थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। इनको शिफ्ट करिए बोला यार ना I10 I20 गाड़ी गिला जगह पूरा बंद करना ऊपर जाने मिलता था Kakalagani dopna gamai agairani mukarjini nilai gana shol gorini jumra jumai agai bhumi thakurinani dilai lai nai लाइन है ना गाड़ी वो आगे भी चलो उधर जा सकते हैं गाड़ी नीचे गाड़ी जा सकते हैं वो उधर नहीं जा सकता है गेस्ट हाउस पूरा नाम गेस्ट हाउस यहाँ में जा नहीं सकते यहाँ में करेगा रहेगा गाड़ी तुम्हें आएगा होगा सही
स' बे दिलां फोथां दलङानो आरो नै आंना लोगोफ्रा बैलाय नैबेनो रामघाटआ नङा होमबा दैखौ गोथां नुदों नोंथांमोना स' नोंथांमोना फैनो हागोन बालिजान गफुर बालिजान जिथु अरुणाचल बर्डार जायो बे बालिजाननि एसे आरो सिङाव फैनांगौ आरो मिनिमाम 1 आवारनि लामा बेजों हाबबोनांगौ स' आं लामाखौबो नोंथांमोननो भिडिअ'आव खोन्थाखादों आरो बिनि उनाव जों नैबे रामघाटखौ मोनफैबाय आरो जोंनि मेन नोजोरा बा जोंनि थांखिया फैनायनि जाहोनानो जाबाय नैबावमोन नै मोनफैबाय जोङो एक्जेक्टलि जोंनि प्लेसखौ मोनफैबाय आरो ना स' नोंथांमोना नायदो बे रामघाटनि नुथाय आरो ना बेयो लोगोफोर स' नायलांबाय थादो ने रामघाटनि नुथाय बियो बेनो आरो दालाङा बे दालां स' लोगोफोर बे रामघाटनि नुथाय आरो दैया गोथां आरो ना माब्लाबा नोंसोरो फैनो हागोन आं नोंथांमोननो फुल एड्रेसखौ खोन्थानाय जागोन स' बे रामघाटनि नुथाय देखो नदी कैसा है आप लोग देख सकती है रामघाट अरुणाचल मैडम ओरै फै ओरै स्काई नै जोंहा बेबो सासे मेडाम बेरायफैदों ओइ इधर दलङा एक्सप्रेस डेट थांबायलै डेट थांबाय माने जहां गिनो गोनां आरोना आं गिनानैनो माने एसे बोरैबा मोन्दों बारनो ओइ लोगोफोरा बारलांबाय स' ना बिराद गिदिर मोनो जाहैदों बेयावबो हनै दैया गोथां आरोना स' नोंथांमोननो खोन्थाथारनोसै आं एसे ने गोथौबो जागोन आरोना नोगोद गोथौ नै वाव दैया ओरैबायदि रामघाट अरुणाचल का नज़ारा देखो ये है रामघाट का नज़ारा सो हम लोग आने का मकसद है ये नदी को देखने के लिए उसका पानी है ग्रीन जो दिखाई दे रहा है ग्रीन ये देखो रामघाटआव फैनानै बोरै मोनखो मोजां मोनदों ने ओरैनो एक्जेक्टलि दैयाव दुगैनो लुगैदों नामा नोंसोरो दायो दुगैनोसै ने दुगैनायखौबो नुनो मोनगोन नङा होमबा नायलांदो औ नायलांदो स' नै दैखौ नाय नोंथांमोनाथ' गोबां फैयाखै जानो हागौ आरो ब्लग भिडिअ बाहेरावबो बानायाखै जानो हागौ आरो ना स' बे रामघाटनि नुथाय गफुर बालिजान जिथु बालिजाननिफ्राय बियो एसे सिङाव हाबबोनांगौ स' जोङो मिनिमाम 1 आवार बा 1 घन्टा जोङो लामा दावबायनानै बे जायगाखौ मोनफैबाय आरो गोबां हाजो सिं हाबबोनांगौ स' नै लोगोफोर ओइ मानसिफोरा दुगैगासिनो आरो ना बिसोरो सेंग्राफोरा दुगैगासिनो बेनो जाबाय रामघाटनि नुथाय नोंथांमोना नायलां गोबाङानो दुगैदों आरो ना गिदिर दंनो स' स्काइलर स' नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ दुगैनायखौबो नुगोन ना आरो बे दैखौ नायदो नै दैखौ नाय स्काइलर रामघाटआव फैनानै बोरै मोनखो बिराद गोजोननाय लाइक थालांनो गोसो जालायलायदों बा बरिया सुपार जायगा नोंथांमोना फैनो हागोन बेयो मा बालिजान अरुणाचल हलंगि रड सिम फैबा मोनगोन गफुर बारनानै बिराद मोजां जायगा बिराद नाबो दङ ना गिदिर दङ होनलाय ने औ आरो ओरैबायदि प्लेस बेयाव नै अन्थाइफोरखौ ओरैबायदि साइज नुदों ने दै सिङाव हनै नाय वाव भेरि नाइस बेनो जाबाय रामघाटनि नुथाय स' नोंथांमोना नायलांबाय था रामघाट कैसे है अभी हम लोग रामघाट दिखा रहा है भाई मछली मिलता है ना अच्छा स' बे रामघाटनि नुथाय आरोखि वाव दुगैगासिनो माखासे मानसिफोरा स' लोगोफोर नोंथांमोननो बेबायदि मोजां जायगाखौ आं सम खोन्थाबाय थागोन आरो खोन्थालांनो नाजागोन स' नोंथांमोना मा जोंखौ सापर्ट खालामनांगोन आरो नोंथांमोना
माबायदि नुदों माबायदि मोनखो जों भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना माखासे कमेन्टफोरखौ होनानै खोन्थाहर मोजां जादोंना जायाखै नामा आरो लोगोसे जोंखौ सापर्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम जोंनि चेनेलखौ आरो नोंथांमोना जायफोरानोखि गोदान नोंथांमोनाबो लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो स' स्काई नोंथाङा मा बुंनो सानो फैदो साबस्क्राइब खालामना होदो लाइक खालाम शेयार खालाम जोंनि बर'नि जाय बर'फोर इउटुबार दङ बेफोरनि चेनेलफोरखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो बाय चलो अभी स' बेबायदि जायगायाव जों सम सम बेरायनो मोनोब्ला गोजोनो नङा होमबा स' बिदिनो नै जोंहा ओइ बोरै मोनदों नै जोंहा सासे दुगैबाय गाजानो बिराद गोथौ आरोना माब्लाबा समाव नोंथांमोना फैदो आरो दुगैनो नोंथांमोनाबो नाजायोब्ला आंनाव सोंहरनो हागोन आरो कमेन्टआव बबे जायगाजों हाबनांगौ बबे लामाजों स' रामघाट बिराद बरिया दै गाथोन आरो बे दुगैग्रा भेरि नाइस स' नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोब्ला आरो नोंथांमोना बयबो आंनि जायफोरानोखि साबस्क्राइबार नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ शेयार खालामना होदो आंनि भिडिअफोरखौ आरो लोगोसे साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो नोंथांमोना दाबाव नङा होमबा जायफोरानोखि आंनि भिडिअआवहाय गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेबायदिनो मोजां आं नुथायफोरखौ सिनारिफोरखौ खोन्थानो हानाय बायदि नङा होमबा स' लोगोफोर लाबेव नायलांबाय थादो आरो ससेखौ आं खोन्थालांबाय थानोसै खोन्थालांबाय थाबावगोन आरो नोंथांमोननो जों दुगैगोनबो दुगैनायखौबो स' आं नोंथांमोननो भिडिअ खोन्थानाय जागोन स' बाय बाय लोगोफोर नायलांबाय था देखो नायलांबाय थादो नङा होमबा रामघाटआव नै बेबायदि गोबां गारि फैयो आरोना बेबायदिनो गोबां गारि नै लाइन रामघाटआव बिथांमोना दुगैनो फैयो स' बे नै AR गोनजा अरुणाचलनि गारि गोनजा बियो स' रामघाटनि बे नुथाय आरोना स' बेबायदि गारि दोनो आरो नैबे दालांजों हाबलाङो बेनो जाबाय रामघाटनि नुथाय स' जोङो दायो बे दालांनिनो गाहायाव थांगासिनो गाहायजों रामघाटनि नुथायखौ नोंथांमोननो आङो दिन्थिनो लादों स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना अननानै मोजां मोनदोंब्ला आरो आंनि भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालाम स' आरो जायफोरानोखि आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना आंनि चेनेलखौ बा आंनि भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आरो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै बेल आइकनखौ दाबायनो दाबाव स' लेट्स गो भिडिअखौ जागायजेननि बेनो जाबाय रामघाटनि नुथाय ना लोगोफोर बेनो जाबाय रामघाटनि नुथाय बालाबारिबो दंबावोसो नै बालाबारि स' लोगोफोर रामघाटआव फैयोबा बालाबारियावबो गेलेनो मोनगोन आरोना नै बालाबारि ओइ नै बालिया गुफुंलायो बालिया नै नुबायना ओइ लोगोफोर इधराव स' बे जाबाय रामघाटनि नुथाय बेयाव गोबां मानसिफोरा दुगैयो आरोना नै नायदो दुगैनायफोरखौ स' नाय जा बिथां स्काइलार दैमारि बिथाङा भिडिअ बानायगासिनो स' बेयाव बालाबारि आरो गोबाङानो बेयाव फैफेराखै जानो हागौ नोंथांमोना जेब्लानो भिडिअखौ नुगोन फैनो गोसो जागोन आरो स' बालाबारि दैखौ नायदो ने बेनो जाबाय रामघाटनि दै नाबो सारदों आरोना बेयाव रामघाट स्काई स्काई इधर देखो नजारा ही कुछ अलग सा है अच्छा ऐसा है मतलब क्या बोलेगा दिल खुश
जोंहा नै बिथाङा अरुणाचलनिखा हिंदी में बात करना। बहन जी आपका नाम क्या है? पेमी आलम। पेमी आलम। पेमी आलम। अच्छा आपका aku बोल आपका बोलो Iku malam ya bisa deh. आपका बोलो सो ऐसे ये अरुणाचल क्या क्या बोल रहा था रामघाट में और दूसरा क्या क्या है देखने के लिए? ये तो हम लोग नदियाँ देख लिया और वो ब्रिज भी देख लिया और दूसरा गांव वगैरह यहाँ आसपास कोई गांव है क्या? है तरासो। ऊपर जाना है ना ये ब्रिज तरफ से? अच्छा आप कभी यहाँ में आके नहाया? बहुत बार। और दूसरा जो आने वाला लोग है जो कभी भी नहीं आया उन लोग को क्या बोलना चाहते हैं आप? यहाँ का मज़ा यहाँ का नज़ारा कैसा है? आना चाहिए बहुत अच्छा है जगह। ठीक है चलो ना रामघाटनि दैसा आरो नै बिराद गाजा ना बेनो जाबाय रामघाटनि नुथाय गोबां मानसियानो दुगैदों दुगैगासिनो ऊपर में ब्रिज है ब्रिज गोजौ ब्रिज दङ नायलांबाय था बैलाय मबाइल फेन बिजिमोन आरो बेयो नै बबेनि सिख्लाथाय बेयो फैनायालाय जोंजोंनो फैफादों ओइ नै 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 ओइ सुमे बे जाबाय जोंनिनो लोगो आरो बे जोंजों फैफादों बिथाङा दुगैखांबाय बे रामघाटनि दैयाव खनसे गोजोमनानै आरो खनसे बेग जाम मारिनानै फैखांबाय स' बिथाङा बोरै मोन्दों खनसे आं सोंना नायनोसै आरो बोरै मोन्दों? मोजां मोनो। माबोरै मोजां मोन्दों? दैया गुसु ना गुदुं? गुसु ओमफ्राय जे गुबुनफ्रा जे जायफोरानोखि फैफेराखै आरो फैफेरखायाखै बेयाव बिराद खना जायगा नङा होमबा? सिङाव बहुद सिङाव बालिजाननि खिन्थु बे रामघाट होनना बुङो आरो खिन्थु नोङो बे रामघाटआव जायफोरानोखि फैयाखै बिथांमोनखौ मा होननानै हांख्रायनो सानो? फैनो लुबैहोनो सानो ना फैना होनना बुंनो सानो? फैनो लुबैनो सानो बेयाव जेनेबा जायफोरा दुगैफेरनो मोनाखै बिसोर नायनांगौ मोजां नाङो थान्दा दैया। औ औ औ ओमफ्राय जाहा बिथाङा माने रावा बारा फुथाया खुगाया माने एसे सालाया थन्थ्रायनायनो बारा रावा गिदिङा आरो स' बेनो रामघाटआ डेन्जार गोथौलै गोथां दैयानो জানো নদীর কোবাল খোকা ওই যাতে দিন দিশানত তোমার বেজারত আখাবুর কপি দিন आज पहली बार आया है बहुत मज़ा लगा हम लोग का ये बहन से लाया है सो उसको हम लोग थैंक यू बोलना चाहते हैं और ये बहन जी और आप लोग को जो ऑडियंस के लिए क्या बोलना चाहते हैं थोड़ा क्या बोलेगा? जायफोरानोखि नायगिरि नोंथांमोन बिथां बिनानावानो जोंखौ लाबोदों आरो बिथाङा मा बुंबावनो सानोथाय बोलो क्या बोला है? आप क्या बोलेगा बोलो? कुछ भी नहीं बोलेगा। आप तो अरुणाचल का है ना अरुणाचल का ओके तो आप जगह किस तरफ से घुस के आना है और कहाँ से गुजरना है उसको बोलो
बालीजान से ले दिखाना पड़ेगा ना। नहीं, रास्ता तो हम लोग वीडियो में दिखा रहा है। और फुल एड्रेस बोलो, बालीजान से किधर घुसना है, कौन सा रोड बोलता है? तुबुंग बस्ती से होके निकलता है। तुबुंग बस्ती। उधर से घुसना है। अच्छा, बालीजान से। बालीजान पहुंचता है ना, फिर तुबुंग बस्ती अच्छा। वहाँ से आता है। अच्छा अच्छा, ठीक है। तो राजगौर से लेफ्ट साइड घुसना है रोड, और इधर बालीजान पहुंच के सीधा क्या तुबुंग बस्ती होके गुजरना है, और आके आके इधर रामघाट पहुंच जाएगा। चलो। वाओ, क्या सुंदर नजारा लग रहा है रे। नायदो बोरै नुदों, वाह दैया गोथां ने। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो, आंनि साबस्क्राइबार बयबो साफा बयबो खालामदो। लोगोसे आरो जायफ्रानोखि गोदान आंनि चेनेलाव, नोंथांमोनाबो मोजां मोनदोंब्ला, आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला, नोंथांमोना मा गोजोननाय मोनदोंब्ला नायनानै, स' साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ, बेल आइकनखौ दाबायदो। दुगैगासिनो जोंना, आरो आंबो दुगैखांबाय। हायनो हायि जागोन बाला। दैया ओरैबायदि गोजों गोथां आरो ओरैबायदि गोथौआव थांनो हाया। हनै मार थान्दा सुहाबलायो माथो। दैमायाव दुगैबाय थाग्रा बैला हनै सानस्रिगासिनो, मालाय दुगैगासिनो बिराद गोथौ। जोंना हनै सासे लोगोआ थांदों आरो ना। वाव, बारा सानस्रिनो रोङा बियो। बेसेबां गोथौ? स' लोगोफोर मा बुंबावनो, नोंथांमोननि हेफाजाब मदद नागिरनानै आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। स' लोगोफोर, नोंथांमोना अननानै बयबो आंनि साबस्क्राइबार शेयार खालाम दाबावसै, आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। खुलुमबाय, गोजोन्थों।